মঞ্চলৈ অহাত ৰাস্তাটো মুকলি কৰি দিয়াৰ কাৰণে আমি স্বেচ্ছাসেৱকসকলক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু এইবাৰ মঞ্চলৈ আমন্ত্ৰণ জনাইছোঁ জনপ্ৰিয় অভিনেত্ৰী गेमश्री दैमारी। नै जोंनि फैसालियाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि गेमश्री दैमारी खेबसे गोबारै आखाइ खबनानै खावलायबाय बयखौबो। दिनै बिथाङा जोंनियाव नै जोंनि फैसालियाव गेमश्री दैमारी आरो बिथांखौ जोंनि फुजा कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों लोगोसे गांसे बिहुवान लानानै बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि गेमश्री दैमारी बिथांखौ फुजा कमिटिनिफ्राय गिबियावनो जों बरायना लाग्रोनो सानदों आरो बरायनाय खामानिखौ मावफुंनो थाखाय जोंनि राजा दास बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो गेमश्री दैमारी बिथांखौ जोंनि जौसांनि सिगाङाव थाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय। लोगोसे बिथांखौ आरोबाव गांसे बिहुवानजों मान बावगोन नयन दास जोंनि कालसारनि सासे बिबानगिरि बिथाङा जाहैबाय नयन दास। थेंक इउ। जोङो मान बावनायखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो बे समाव जोङो माइक्र'फनखौ गेमश्री दैमारी बिथांनो दान्दिसे सम हगारनानै होनाय जाबाय। होननानै नोंथांमोना मोसानायखौ नायनो नेगासिनो ना आंजों रायलायनो नेगासिनो? हा? जोबोर मोसानो लुगैबाय नोंथांमोननि लैहोर लैहोर फैनानै दिनै सिमला बाजारखौ बुंफब होनायनि थाखाय आंना गोसोआ मोसानो जागासिनो। स' बयनिसिमबो आंनि खर' गंग्लायनानैहाय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं फैबाय नोंथांमोननि जायगायाव गोबां खेब फैबाय आङो नाजानो होननासो फैदों नङा होमबा? दिनैनि दिना जिहेतु गोथार सान होननानै बुंजायो। आइ लक्ष्मी बिमाखौ सोर फुजा होखो आखाइ थिखोलाय? फुजा होथाराखै फांसनल' नायनो फैथारदोंना आखाइ थिखोआखै माथो? होनांगौ दे बयबो होदों जानांगौ लाजिनानै आखाइ थिखोआखै जानांगौ नङा होमबा? आं आइ लक्ष्मी बिमानियावहाय आर'ज गाबो जे जोङो गासैबो सुबुं माहारिया आलो गोजोनै थानो हाथों आरो लोगोसे दिनै जोंहा एफाग्राब सिमला बाजारा बुंफबलायनाय जिहेतु श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथाय बेयावहाय अखा दाफैथोंसै नङा होमबा? आरामसे जोङो मिनि खुसि रंजानो होननासो फैदों जिहेतु बयबो रंजानांगौ आरो लोगोसे आङो साबायखर बावहरो जोंहा मन्टु सारखौहाय बिथांनि थाखायसो आं नोंथांमोनजों रंजाफानो थाखाय खाबु मोनदों आरो नोंथांमोनाबो बिथांखौ साबायखर होनो दाबाव दे। थ' दायो बारा गोबाव रायलायबाय थाला मोसानोसै। नोंथांमोना रेडि ना? दायो मोसानोसै जोङो बयबो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे गोसो सिङावनो मोसानो लाजिब्लाबो जोंजों रंजाफाबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो जोंजों रंजाफागोन। गोजोन्थों खुलुमबाय। सिख्ला बेलाय माजानि लाइमोन बेलाय गिलु बालु